बेसेबां फोरोंनो थिनदों बे आयेनखौ हुकुमफोरखौ जि हुकुमखौ जोङो नायोब्ला नुनो मोनो जायफ्रा दिनै गावनि खाथियाव जानाय समावहाय गावनि फिसाखौ लानानै फोरोंबाय बे बिमाफोरनि फिसाफ्रा नायदों जि समायना समाय होयो साख्रि मावदों बियो हालुवायानो जाथों अब्लाबो बे बिमा बिफाखौ समाय होयो जेब्ला जोङो बे आयदाखौ Surya
Be
gần gì vì ngàn anh thú gì dường ra xin ai